बावैसो सान सिगाङाव नोंथांमोना नुनो मोनदों जे हादर नाङैनो जेनजेटनि मोनसे सोमावसारनाय जादोंमोन। बे सोमावसारनाया ओरैबायदि मोनसे सोमावसारनाय जादों आरो जाय सोमावसारनायनि गेजेरजोंनो जे क'क्राझ जनता पार्टी, बे क'क्राझ जनता पार्टीनि दैदेननायाव जेनजेटआ मोनसे जावरिखांनाय लादोंमोन जे निट पेपार लिकनि सायाव, आरो बेनि गेजेरजोंनो मोनसे जाफुंसारनाय हाबाफारिखौबो नोंथांमोना नुनो मोनदों जे इन्डियानिनो हादरनिनो मोनसे जोबोदनो पावारफुल राजखान्थि हान्जा, बे राजखान्थि हान्जायाबो गनायना लानो गोनां जादों लाइमोनफोरखौ। नोंथांमोना बे बाथ्राखौ एबा बयबो नोंथांमोना बेखौ मोनथिगौ। दा बेनि गेजेरावनो आं मोननैसो बाथ्राफोरखौ जे जोंनि सोमावसारनाय एबा बर' हारिनि सोमावसारनायजों रिजायनानै बाथ्राखौ एसे नोंथांमोननि गेजेराव लाबोनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां नायोब्लासो बुजिगोन आरो बुजिनानैसो कमेन्ट्सखौ नोंथांमोना हरनो हागोन आरो नोंथांमोना आंजों सापर्ट खालामनो हागोन। बे सोमावसारनाया मोनसे नन भायलेन्समोन। बेवहाय जे जागायजेननायनिफ्राय जे 28 सान एबा 30 सानखौनो जों हमनानै लाजायो। बे 20 जुलाइआव जादों, नाथायबा बेनि सिगाङाव जेबो बिदिबायदि दावराव दावसि एबा दाङाबाजि जानायखौ नुनो मोनाखैमोन। नाथाय 20 जुलाइआव मोनसे एसे जिहेतु संसद सल' हाबाफारि दंमोन, बे हाबाफारियाव नोंथांमोना बयबो नुनो मोनदों बेवहाय अन्थाइ खुबैनाय बा दाङाबाजि मोनसे जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बेवहायनो जे गुबुन गुबुन जायगायाव एबा दिल्लीजों लोगोसेनो हादर नाङैनो बे नेशन वाइडआव बे सोमावसारनाया जादोंमोन। आरो बे सोमावसारनायावनो गोबां जायगाफोराव पुलिस आरो बे लाइमोनफोरनि गेजेराव बबेबा जायगाफोराव जे मोनसे दाङाबाजि जादोंमोन आरो बे दाङाबाजियाव जे पुलिसनिफ्राय केस होनाय जादोंमोन। बाथ्राया बेसो, आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो थाखाय नाजादों जे दिल्लीयाव जानाय बे दाङाबाजि एबा संसद सल' हाबाफारियावबो मोनसे रेलि खालामनो नागिरनायावबो मोनसे दाङाबाजि जादोंमोन आरो जाय दाङाबाजिनि गेजेरजों गोबां लाइमोनफोरखौनो केस होनाय जादोंमोन एबा केस थिसनदोंमोन। आरो बेनि अनगायैबो आसामावबो बे केसखौ थिसननाय जादों लाइमोनफोरनि सायाव, जाय सोमावसारग्राफोर बेनि सायाव सोमावसारग्रा लाइमोनफोरनि सायाव केस होनाय जादोंमोन। बिहारावबो केस होनायखौ नुनो मोनदों, वेस्ट बेंगलावबो बिदिनो हादरनिनो गुबुन गुबुन रायजोफोराव जे बै सोमावसारग्राफोर क'क्राझ जनता पार्टीनि जे सापर्टारफोरखौ एबा जाय सोमावसारदों बे सोमावसारग्राफोरखौ केस होनाय जादोंमोन। नाथाय दा बेवहाय जों नुनो मोनदों एबा नोजोर होनो गोनाङा बेसो दे जोंनि बर'फोराबो मोनसे समाव सोमावसारदोंमोन। मोननै बिथिंजों जों जुदि नोजोर होयोब्ला सोमावसारनाया जादोंमोन। बे नन भायलेन्स मोनसे एबा सुबुंखान्थिनि दारै जिखिनि सोमावसारनाय, बे सोमावसारनाय मोनसे, आरो बेराफारसेजों जिहेतु हाथियार लानानै सोमावसारनाय बेयाव जादोंमोन। दुखुनांथाव बाथ्रादि बै सोमावसारनायाव गोबां बर'नि एबा जाय हाथियार लानाय सोमावसारदोंमोन बे सोमावसारनायफोरा बे समाव जोबथेसालियाव दिनैसिमबो माखासेया दं आरो माखासेया दिनैसिमबो थानानैब्लाबो एबा न'आव थानानैब्लाबो सान्थियाव गैया। बिथांमोना बे समाव केस नांबाय दं एबा केसखौ बिथांमोना कर्टआव दिनैसिमबो हाजिर जानो गोनां जाबाय थादों। बाथ्राया बेसो दे हादर नाङैनो सोमावसारनाय बे लाइमोनफोरनि, क'क्राझ जनता पार्टीनि जे लाइमोनफोरनो जाय सोमावसारदोंमोन बिथांमोनखौ केस होनाय जादोंमोन। बे केस होनायफोरखौ मोनसे कन्डिशनाव एबा हादर नाङैनो मोनसे गभर्नमेन्टआ एबा सरकारा थिरांथा खालामनानै जायफोर केस जादोंमोन बे केस नांनायफोरखौ बोखारना होनाय मोनसे थिरांथा खालामदों। नोंथांमोना बे बाथ्राखौ मोनथिगौ एबा समाजारि बिथिङाव नुनो मोनदों। आंनि पइन्टआ बेसो जे सरकारा गोसो जायोब्ला मोनसे केसखौ बोखारनोबो हायो आरो बेखौ सिगां फारसे लांनोबो हायो। क'क्राझ जनता पार्टीनि जे सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव गुबुन गुबुन जायगाफोराव दाङाबाजि जादोंमोन आरो बे दाङाबाजि जानायनि थ्रुयै बै सोमावसारग्राफोरखौ केस होनाय जादोंमोन आरो गभर्नमेन्टआ बेखौ गोसो जानानैनो दा बोखारबाय। आसामनि नैबे आं स्क्रिनाव नोंथांमोननि गेजेराव होदों जे बेवहाय आसामाबो बे थिरांथाखौ लादों। जा केसफोर दंमोन बे केसखौ बोखारनाय जागोन एबा जायफोर फरायसाफोर बेफोरनाव केसखौ होनाय जानाय नंला एबा बिथांमोनखौ जेबो बेफोरबायदि केस होनाय जानाय नङा होननानै सरकारनिफ्राय बे थिरांथाखौ लादों। अब्ला सोंथिया बेसो जे दिनैनि खालाराव बर'फोरा मोनसे समाव सोमावसारदोंमोन गावनि आलादा रायजो बदलायनायनि थाखाय, आरो बेवहाय गोबां लाइमोनफोरानो जाय हाथियार लानानै सोमावसारदोंमोन बे सोमावसारग्राफोरनि बा सोमावसारग्रा जाय बिथांमोना सोमावसारदोंमोन बे सोमावसारग्राफोरा दिनैसिमबो केस नांनानै दङ। अब्ला बिथांमोननि केसखौ मा जाहोनाव बर'फोरनि जे केस एबा बैफोर लाइमोनफोरनि केसखौ मानि थाखाय सरकारा बे समाव बोखारनो हाया? सोंथिया बेसो। क'क्राझ जनता पार्टीनि जे बिथांमोननि जे केसखौ जुदि बोखारनो हायोब्ला
सरकारा मानो बर'फोरनि जिखिनि लाइमोनफोरनो नांना थानाय केस बे केसखौ मानि थाखाय बोखांनो हाया मानि थाखाय बेफोरखौ बोखारनायनिफ्राय जानगाराव थादों सोरखारा बे मोनसे गिदिर सोंलु आरो बेखौ जोंनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि सोमावसारग्रा बर' हारिफोरानो दिनैनि तारिखाव कुइसन खालामनाया जोबोदनो गोनांथि दं होननानै आं सानो मानोना बे समाव जाखिनि बेवहाय लाइमोनफोर दं एबा बर'नि जिखिनि बिर जोहोलावफोर जायखौ जोङो फ्रिडम फाइटार होननानै बुंगोन बड'लेण्डनि थाखाय दा बिथांमोननि केसनि थाखाय बा केसखौ उइदाउट कन्डिशन जुदि गभर्नमेन्टआ बोखारनो गोसोबा हायो मानोना बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे बिटिसि बिटिआर गोरोबथा जाबाय बे गोरोबथानि थ्रयैनो बेखौ बोखारनो हायो जुदि गोसो जायोब्ला नाथाय नुखा खोनाख्ला बे समाव सोरखारा बेखौ बोखाराखै होननानै आं सानो बे आंनि मोन्दांथि थ' बेखायनो नैबे समाव दिनैनि खालाराव जों सांग्रां जानाया जोबोदनो गोनांथि दङ मानोना बे समाव क'क्राझ जनता पार्टीनि जे केस नांनायफोरखौ पुलिसा होनाय केसफोरखौ जुदि खेबसेनो सरकारा हस्तक्षेप खालामनानै जुदि बेखौ बोखारनो हादोंब्ला जोंनि बेसेबा गोलाव सोमावसारनाय बे लाइमोनफोरनि जे नांनानै बा नांनाय केसफोरखौबो बोखारनांगौ होननानै जों बे दिनैनि खालाराव दाबि खालामनांगौ मानोना बे समाव पिसनि थाखाय जों बिटिआर गोजोन गोरोबथा खालामबाय आरो बे गोरोबथानि गेजेरजोंबो जों गनांगौआ जोंहा बुंनो गोनां थाबाय थ' बेखायनो बे समाव नैबे समाव लाइमोनफोर आरो बर'फोरा जोबोदनो नैबे समाव सोरखारनिसिम आरो जाखिनि जोंनि सोमावसारग्रा आफादफोर दङ आरो जाखिनि जोंनियाव केस नांना थानायफोर दङ बिथांमोना बे साजेसनखौ बा बेफोरबायदि जे डिफारेन्सखौ गुबुननि केसफोरखौ जुदि बोखारनो हादोंब्ला जोंनि केसखौ मानो बोखारनो हाया होननानै बे समाव सोंलु खालामनांगौ एबा बाथ्रा दैखांनांगौ थ' रायजो राजाफोरा बे समाव सांग्रां जानानै बे समाव सोंलु खालामनो थाखाय थियारि जा क'क्राझ जनता पार्टीनि केसखौ जुदि बोखारनो हायोब्ला बै प्रटेस्टारफोरनिखौ जुदि स्टुडेन्टफोरनिखौ जुदि बोखारनो हायोब्ला जोंनिखौबो बोखारनांगौ होननानै सरकारनाव दाबि खालामनांगौ बे आंनि मोनसे मोन्दांथिजों बाथ्राखौ बुंबाय नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बाथ्राखौ फोरमायहरलायनो हागोन आरो बेनि सायाव बेटार आइडिया जुदि दङब्ला नोंथांमोना शेयार खालामलायनो हागोन मानोना बे समाव नोंथां आरो आं बयबो ज' जानानै बाथ्रा बुंनायनि सम आरो बे खाबुखौ बयबो लानांगौ मानोना केस नांना थानाय बिथांमोनासो मिथिगौ जे बिथांमोननि दुखुआ माबायदियाव दं माबायदि बिथांमोना जेंनाजों गोग्लैनो गोनां जायो मोनसे केस जायोब्ला जोबोदनो मोनसे खस्थ'जों भुगिनो गोनां जायो बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ आरो जाय केस नांना थानाय बिथांमोना बांसिन बाथ्राखौ मिथिगौ आं भिडिअखौ बेखिनिनि माने नुनानै सिजिपिनि जिखिनि केसफोरखौ बोखांना होनाय सरकारखौ नुबाय बा नुनायखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो बिनि एग्जाम्पल गोबां आन्दलन खालामग्रा गोबां सोमावसारग्रा एग्रिमेन्ट खालामलांबाय बे एग्रिमेन्ट खालामनायाव बर'नि अनगायै गुबुनफोरनिखौ बोखारनाय केसफोरखौ जों नुनो मोन्दों नाथायबा बर'फोरनिया केसफोरा बोखार जायाखै थ' नोंथांमोनाबो बे आयदाखौ लानानै कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन नङाब्ला नोंथांमोनाबो आइडियाफोरखौ शेयार खालामलायनो हागोन गोजोन्थों।